गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। फैगौ लक सभा बिसायख'थिखौ लानानै माखासे गोनांथार बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि एबा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिखौ लानानै दायो इउपिपिएल दोलोआ मोनफ्रोमबो बिथिङावनो साखाफारा थामहिनबा क'क्राझार लक सभा बियाबाव इउपिपिएल दोलोआ बिजाथिखौ जेरैखिजाया देरहाहोनो थांखियै जेरैखिजाया साखाफारा जादों होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। फैगौ लक सभा बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआ जथायै बिसायख'थि गेलेनो साखाफारा। क'क्राझार लक सभा बियाबाव इउपिपिएल दोलोआ बिजाथिखौ जेरैखिजाया देरहाहोगोन। बेनि थाखाय दासिमबो बिजाथिनि मुंखौ फोसावाखै इउपिपिएल दोलोआ। फैगौ बावैसो साननि गेजेरावनो क'क्राझार लक सभा बियाबनि थाखाय बिजाथिनि मुंखौ फोसावगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। फैगौ लक सभा बिसायख'थियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि खालामनो थाखाय इउपिपिएल दोलोआबो बे समाव गोनांथार होगासिनो। प्रमद बर' बिथाङा बुंदों नरेन्द्र मदिया थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जानो थांगासिनो। बे थांखिजोंनो इउपिपिएल दोलोआ दासान्दि बिजेपि दोलोजों गोरोबनानै जेरैखिजाया दासान्दि फोसावदिं मेलखौ गोख्रै खालामदों होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मोसानायनि गेजेरजों बर' हारिखौ फिन आरोबाव गोग्गानाय लाबोदों अदालगुरि जिल्ला रौतानि सानजारां आर्ट एन्ड कालचार सेन्टारआ। गुवाहाटि नोगोरमानि कलाक्षेत्रआव खुंफुंजानाय आसाम सांस्कृतिक महासंग्रामाव रौतानि सानजारां आर्ट एन्ड कालचार सेन्टारआ बे बादायलायनायाव बाहागो लानानै एबा मोसानानै दिन्थिना सेथि माननि बान्थाखौ देरहानो हादों आरो बे माननि बान्थाखौ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गथायनानै होयो। धीराज रामसियारिनि दैदेननायाव गासै सा 15 मोसाखावरिफ्रा बे आसाम सांस्कृतिक महासंग्रामाव बाहागो लादोंमोन आरो बेनि गेजेराव गासै ट्राइबेल हारि-हारिसाफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन मोसानानै दिन्थिनो हायो अदालगुरि जिल्ला रौता सानजारां आर्ट एन्ड कालचार सेन्टारआ। अमर सिंह ब्रह्म बिथाङा थांनाय 7 फेब्रुवारि बनसुनि नैथि गायसनथाइ सान फालिनायाव बाहागो लानानै आथिखालनि एबसुनि दैदेनगिरि आरो मावथिफोरनि सायाव ओंथि गैयै बाथ्रा बुंनायनि सायाव दतमा दखरा एबसुआ अमर सिंह ब्रह्मखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। अमर सिंह ब्रह्मआ बुंदों आथिखालनि एबसुनाव माहारियारि बादनि सानथौ गैया आरो एबसु अफिसाव स्किम सेंसन खालामनानै लाख लाख रां खामायनो थाखायल' थायो होननानै गोख्रों रावजों बुंदोंमोन। बेनि सायाव दतमा दखरा एबसुआ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे अमर सिंह ब्रह्मखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। अमर सिंह ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायफोरखौ नुस'नैया एबा स्टाडि खालामनो रोङैया दुखुनांथाव आरो बेयो बर' माहारिनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। अमर सिंह ब्रह्मआ बर' हारिनि गेजेराव गावजों गाव दावराव-दावसि खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिबाय थायो होननानै गोख्रों रावजों बुंदों। 12 फेल सावथुना ग्लबेल IMDb टप 50 फारिलाइयाव मासि मोननो हानाय गिबिसिन भारतारि सावथुन जानो हादों। विधु विन'द च'पड़ाजों दिहुनजानाय लिरनाय आरो दिथा होजानाय जिउ खौराङारि थुनफावथाय 12 फेल सावथुना गासै मुलुगनि सुबुंनि गोसोखौ बोनो हागासिनो दं। IMDb बाहायगिरिफोरजों 94,000निबो बांसिन रेटिंजों 12 फेल सावथुना IMDbआव 10 नि गेजेराव 9.2 रेटिंजों गासै समनि बयनिख्रुइबो बांसिन रेटिं मोननो हानाय भारतारि सावथुन जानो हादों। फैगौ लक सभा बिसायख'थिनि थाखाय BPF हानजाया दरं अदालगुरि लक सभा बियाबाव MLA दुर्गा दास बर'खौ बिजाथि फसंगोन होननानै मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसेनो क'क्राझार लक सभा बियाबाव BPF हानजानिफ्राय खाम्फा बरग'यारि बिथांखौ बिजाथि महरै फसंगोन होननानै मिथिनो मोनबावदों। बाइक सालायग्राफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। बे समाव सरकारा बाइक सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। बाइक सालायग्राफोरा माखासे नेमखान्थि मानिनानै सोलिनांगोन। बाइक सालायनाय समाव नोंथांमोना जानला-मोनला हेलमेट गानब्ला जानाय नङा। गाननाय हेलमेटनि सायाव बाइक सालायग्राफोरा नोजोर होनांगोन, नङाब्ला नोंथाङा जुरिमाना होनो नांगोन। बाइक सालायग्रा एबा गाखोग्राफोरा गाननाय हेलमेटआव ISI लिरनाय थानांगोन एबा हेलमेटआ ISI सार्टिफाइड जानो नांगोन। जुदि नोंथांनि हेलमेटआव ISI लिरनाय गैयाब्ला 1000 रांनि जुरिमाना होनो नांगोन। भटार कार्ड गोनांफोरनि थाखाय जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। नोंथांनि भटार कार्डआ गोमादोंब्ला बे समाव जेबो जिंगासिनो गोनां गैया। मोनसे गोरलै राहाजों गोमानाय भटार कार्डखौ मोनफिननो हागोन। गोमानाय भटार कार्डखौ मोनफिननो थाखाय बिसायख'थि आय'गनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै इपिक 022 फर्मखौ डाउनल'ड खालामनानै बेनि उनाव फर्मखौ आबुं खालामनानै
भटार कार्ड, गोमानाय बिजाथिनि फोरमानफोरखौ होनो नांगोन। FIR कपि, थं आरो जायखिजाया ID कार्डनि फोरमान बिलाइ होनो नांगोन। इपिक 022 फर्मजों लोगोसे गासैबो फोरमान बिलाइखौ बिसायख'थि मावख'आव गथायनांगोन। बेनि उनावसो नोंथांमोना रिफारेन्स नाम्बारखौ मोननो हागोन। गासै फोरमान बिलाइफोरखौ बिसायख'थि मावख'गिरिफोरा नायबिजिरगोन। बिसायख'थि मावख'गिरिफोरा गासै फोरमान बिलाइखौ नायबिजिरखांनायनि उनावसो गोमानाय भटार कार्डखौ गोदानै मोनफुंनो हागोन। लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव दिनै एबा 10 फेब्रुआरियाव सरकारनि माखासे बिथांखिनि राङा हाबगोन। अरुणोदय बिथांखिनि 1250 रांखौ आइजोफोरनि एकाउन्टआव दिनै सोगोन। बेजों लोगोसेनो बोराय बुरै पेन्सननि रांखौबो दिनै सोगोन सरकारा। रान्दि पेन्सननि राङाबो मुलाम्फागिरिफोरनाव हाबगोन होननानै मिथिहोदों। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे माहारियारि आफादफोरनि मोनसे गोलाव समनि दाबि उदालगुरियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पास गायसननांगौनि थाखाय आसाम सरकारखौ नारसिनबोबाय थादोंमोन। बेखौनो थांनाय बोसोरनि 31 आगस्ट 2023 आरो 4 दिसेम्बर 2023 खालाराव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों गुवारै सावरायलायनायनि थांखि बायदियै मैया एबा 9 फेब्रुआरि खालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनसे थान्दै हान्जाया उदालगुरि जिल्लानि दैफां ओनसोलनि नोलोबारियाव थावनिखौ नायगिदिंहैयो। थावनि नायगिदिंहैनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर', नेहाथारि आनन्द दैमारी आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय फारियै रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारी, जयेन्ट रेजिस्ट्रार बिरफुं नार्जारीजों लोगोसे रेजिस्ट्रारनि PS डक्टर रिमोनला बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। BTR सरकारनि फिन रोदोमखां आसनिनि गेजेरजों चिरां जिल्ला बारग' NDFB कअपारेटिभ ससाइटिनो BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीनि नुजाथिनायाव बेंटल आइ दैमा सेराव मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों 40 लाख रांनि चेक गथायनानै होयो। रांनि चेकखौ मोननानै चिरां जिल्ला बारग' NDFB कअपारेटिभ ससाइटिनि दैदेनगिरि फिलिप नार्जारीया गोजोननाय फोरमायदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।